जाबाय जोंना मिस जार्जि आरो ना जार्जि मिसखौथ' मिथिखायो ओमफ्राय नैबे जाबाय जोंना दिनैसो गोदान फैनाय आरो मिस गोदानदों र' बोरैबा स्रां नुदोंमोनहाय मिस गोदान जोंना खाथिनिनो आरो ना बारा गोजाननि नङा स्पर्ट्सनि खामानि मावगासिनो दायो नै गाबोननिफ्राय स्कुल उइक स्टार्ट जासिगोन आरो गथ'फोरनि खामानि मावनायखौ जोङो नेदों नै सान्दुं गोसाथार बिरादनो दे मिसाबो लादो दे ओरैनो हर एसे सोमजानो गिनाया नुवाखै हाख्लुमा थागासिनो खामानि मावगासिनो नै जोंहा लोगोफोर गाबोनहाय स्पर्ट्स स्टार्ट जासिगोन नालाय ओमफ्राय नै दिनैहाय फिल्डखौ साफा खालामफैदों आरो ना फिल्डआ एबारहाय एसे गोजानाव जाबाय नङाबा खाथियावनो दंमोन ओमफ्राय दायो एसे उसुबिदा जाना थाबाय आरो ना ओंखायनो फिल्डआ बेलेगखौसो लानांबाय आरो ओमफ्राय बिराद लेथ्रा नै गोबोरखि आरि साफा खालामनांबाय आरो सान्दुं गोसा बिराद सान्दुं नुवाखै थां सान्दुङा नै मेंबाय नामा गोबोरखि फोसाबनांगौआनो मोसौ खायोना बिरादनो मेंबाय नामा मेंथ'वाखै नि लोगोफोर नुवाखै बिराद सान्दुं ना दायो बिफांनि गोनांथि जानानै फैबाय आरोना ओमफ्राय नै जोंना गथ'फ्रा दालाय बस'नानै बिफां गायना लाबाय आरोना बेयावनो जिरायबाय साया नागिरनानै बिसोराफोर अन्थाव-बाथावनो ओंखायनो बिफां लाइफां गायनांगौ आरोना गासैबो बिफां लाइफांखौ जोथोन लानांगौ गायनांगौ गायदेरबाय थानांगौ जिखिनि जायगा दं ओमफ्राय माने फोथारा बिराद गिदिर ओमफ्राय साइडआव जिरायनोबो माने हाग्राबारि नालाय सान्दुं गोसाथार आरोना गेजेरावहाय आं भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर थेंक इउ सो माच फर वाचिं